যতন তাইসা হাইনো হাই খুলুমুং ইয়াফার ফিকা তিনি 26 তারিখ नभेम्बर 2025 जों तिनि प्रेस मिट खालायबानि ककंखा इको आनि सगां साइ थानाय बरक साका आं तो पुइला सिनेमुं सिरबो बरकनि आं गाय नरक तो आनो साइमान आं फिल्म बखायो गाय तै आं तो सगांगो नाटक एबा थुमलुक आबरक बखलायगा गाय आं सुबसयो आं राइटार बो खलायगा गाय ताइसा फिल्मनि बिसिं बिसिं न आं जिनि मुकुमुनि हुकुमुनि हापारो आं ताइसा चेंफिरका आं तो नेशनल बो मिट खायगा 2012 आरो मोसामुं तलांगै थांगा जिनि कालचारेल मसक सुरमानि गा आबनो आं ता कक कसारना नायो जतन न जेसो जिनि माने चाकरि कतर खाय तंनाय उंथं एडुकेटेड पार्सन उंथं जे लेखाफोरा खाय तंनाय उंथं पारान बरक उंथं जिनि जातिनि कालचारनि जे रजामुं मुसामुं आबो कमाय थांगा हंखाय जिनि जातिनि डेभलपिं या अथच जाति रखांया गाय गुबुनि हास्ते रकनि बरक बो जानजानि कालचार तुयै बेलाय बेलाय खे बरक खा खानांखायो इको आसाम रकनि जों बिहु मोसामुं रक नुखा आबो बरक उंखा बंनि कालचार न खिबिया गाय चिनर हंखाय जों आबनो जेसा फेस्टिवल जेकुनो पांडा दिनै गरिया तेरफानंथं दुर्गा पूजा तेरफानंथं जे जानजानि जे सा धर्म फानमानि तंथं जतन जानजानि धर्म मानि फुरु फानंथं जेकुनो फेस्टिवल फायथं किन्तु जिनि जे मुकुमु हुकुमु रजामुं मुसामुं आबो अगै थाखायया आबनो जत्त जागानो जों माने साकथारना नांगौ आवन बागै आं जे साफानो जिनि त्रिपुरा हास्तेनि जेसा जागा फानो कालचार उंथं जों 19 दफा दङ जिनि मुक्सा रक्ता बरक जतन जानजानि कायसा कायसा दफानि कालचार दङ जतन जानजान दफानि जे मोसामुं सिनि हिंगायबा निनि गरिया लेबां मामिता मसक सुरमानि ते जादु कलेजा रक दङ आबरक न बेलाय बेलाय खाय साकथारना नांगौ ओंखाय रियां दफानि फानो जमतियान फानंथं निनि गारो फानंथं नवातिया फानंथं त्रिपुरा फानंथं बरकबो जतन जानजानि कालचार जोंबाय खाफिथै जतन खाफिउ हायफानो जत खाफिया फानो जतन जानजानि दङ बरकबो जानजानि कालचार कमाइन तंहा कमाना नाइन तंहा जिनि हास्तेव जेसा फेस्टिवल फानंथं जेकुनो अनुष्ठान नंबो जिनि जे मोसामुं रजामुं खाय जों साकथालिया जारा पांडा खायनाय रक बरक आबनो साकथारना सामुं नांनाय फान करिया रमदि दुर्गा पूजा फुरु फानंथं आबनो साकथारिया गरिया फुरुबो गरिया मोसामुं रखाय ते जिनि लेबां मामिता मोसामुं आबनो साकथारै बरकनो दल संसाय फानो खलाय जागिया दल तंफाना दल नबो नाहार जागिया नाहार मा फासिं बन कोनो डिमांड दी जागिया गाय जिनि त्रिपुरा जों आधुनिक बो डेभलपिं थाना नांगौ आधुनिक म्यूजिक डेभलपिं याखाय जाति डेभलपिं या बयनो हायनो जोंबो माने आधुनिक रजामुं आबो तंना नांगौ गाय हायफानो जानजानि कालचार न खिबिले जाति डेभलपिं या गाय जों अर्केस्ट्रार बो रां बायना हाजागो सफरास्टार बो रां बायना हारो कालचार नि मोसामुं न रां बायना हाना कक साया किन्तु जानजानि एलाका फानो टीम संसावै मुसारि ना खायनांगौ मुसारि जत्तन उलनि जे जेनेरेशन फायनाय रक बरक जाहाथे चिनि मोसामुं न साइबानानि चिनि जादु कलेजान साइबानानि आबो माने ताकबुसकांगबो ट्रिं फेस्टिवल फायदों चिनि दफानि जत्तन स्लाय और कोनो धर्म हिया निनि ख्रिस्टान उंथं हिंदू उंथं
जेकुनु धर्मनि बरक फानो म जों जतनो खा खानाङै तिरिं फेस्टिवल पालाय जागौ अ तिरिं फेस्टिवल जेसा जागा फानो तिरिं फेस्टिवल खायथुं फियाबा चिनि हुकुमुनो जे मोसामुं आबनो जत जागानो किसा साकथारै नाहारै फुनुकाखाय काहाम जों किन्तु गुबुननि आधुनिकरण बाय सिनि हिंखाय सिन कालचार न जों सिनि जागै माया गाबोनो आं कक कचारना मोसंनो ओंखाय तिरिं फेस्टिवल अब सिनि रसामुं मोसामुं आबनो साकथारनां जाथुं नाहानांथुं जे जागा टीम करै बर' टीम तंग आबो खुस खायदि तिनि बो हुकुम बदल खायजाक जों जून मास 7 तारिख झारखंड 120 आर्टिस्ट लाङै मोसायका फाथार हास्टेव तिनरबो टीम दङ ते आगरतला आंथुं जेसा जागा दंथुं करै हिंखाय जानजानि पारा आमचाइनि सेरा रकनो स्कुलनि स्टुडेन्ट रकनो थुमुय हयतो यूट्यूब नि मामिता लेबांनि गान खानाय फानो आबो नासिगै फानो फोरोंगै आतै खेफानो माने चिनि हुकुमनो मोथां नारक नांथुं आं आककनो कसाना नायो त्रिपुरा हास्टेनि बरकनो नरक आंतो सिनु आं बिमल देब्रमा लबा जतनो खुलुमुं याफारै आनि कक करण मुथाका खुलुमबायखा करंना चिनि हुकुमु टिभिनि और कन्ट्राक्ट खायगोन जोंनो मानानो हुकुमु टिभि कन्ट्राक्ट खायगे माननाय और नाम्बार रिजार्भ दङ ओमफ्राय जे चेनेल म नुजाकनाय आइन टिबो कन्ट्राक्ट नाहै मानान नरक ओमफ्राय जों टीम खायो हनै जों कुनु आबो कन्ट्राक्ट नाहनानै आबो कक गया किन्तु चिनि कालचार न मोथांना बागै से जों ओंखाय ताबुक डिस्ट्रिक्ट कमिटि खायखा जतनो खुलुमुं याफारो जों तिनि प्रेस मिट मा फायका आं बिमल देब्रमा लबा हांखाबो नरक सिनिबो जों तिनि हुकुम बदल खवाइ डिस्ट्रिक्टनि तिनि कमिटिनि हिंगै जों कायसा साख्लाय नानायो जत त्रिपुरा हास्टेनि बर' रकनो खुलुमुं याफारै कक थाइसा थाइनै साग्रानाय उला आं बायफ्रु कायसा साफिनाय ताबुक सिनरा आसुक जाक दङ खवाइ डिस्ट्रिक्टनि हुकुम बदलनि सेक्रेटारि आइसुक देब्रमा आनि यांग दङ ओमफ्राय टे खरकसा दङ भाइस प्रेसिडेन्ट प्रितिश देब्रमा जों आं दा याफारनाय सेक्रेटारिनो कक सानान बागै आइसुक देब्रमा ब किसा हुकुमुनि बागै कक पुइला साग्रानाय पुइलानो त्रिपुरा हास्टेनि जत खागानां लोगोरुंनो खुलुमुं ते फुंकाहाम हामबाय yang chini खवाइ डिस्ट्रिक्टनि हुकुम बदलनि एडभाइजर चेयरमैन आनो कक थाइसा थाइनै साना बागै अजरा याफारमा बागै जों तिनि कक टमा थुमनाय रंनि बिसिंतै chini त्रिपुरा हास्टेनि लोगोरुंनो कक कसाना नायमा कम हाइसे chini त्रिपुरा सारकनि दंगै मा दंगै फाजरानि सिमिनो हुकुम बाय करंजाक chini हुकुम बायसे chini सिनिमु आबोनि बागैनो जों chini हुकुमनो रमैना रंना नांनाय chini हुकुमनि बिसिङाव दंगो गोबांमा chini कालचारेल मोसामु आरन बिसिं दंगो मामिता नि लेबां बुमानि गरिया हजागिरि आमो हाय मोसामुनो जों नुगै दंगो ताबुंनि जरावो त्रिक कमारै खायङै दंखा तामनि हिमाले ताबुक मोसानाय रंनि ग्रेने हिनै मानु मोसानाय ताया मोसामुनो रिंया हिनै मानु आसक रोंनाय बकरिखा ते मु मोसालाय लिया गय आबोनि बागै जों ताम्मा खायनाय chini mo हुकुम बाय करंजाक मोसामुनो जों chini त्रिपुरा हास्टे त्रिपुरा हास्टे फाथार हास्टे फानो जों फुनुगैना नांनाय गायसे हाय हा कटरा chini mo जों हुकुम मोसामुनो बुइबो नुगनाय सावि माननाय आमहाय गाय chini हुकुम ते पिरि जागनाय गय आबोनि बागैनो chini बसकांगो ट्रिंग फेस्टिवल फाइ दंगो गंगे ट्रिंग फेस्टिवल तो जों सावि मानो chini त्रिपुरा सरंनि बेलेखनि कटरते आमहाय ते रगो chini हुकुम बाय करंजाक मोसामुं रगनो जों फुनुना नांनाय गय आबोनि बागैनो जों तिनि chini कक्टमा थुमनाय रंनि बिसिंतै अकगना नो कसाना नायो chini हुकुम बाय करंजाक मोसामुनो जों जत तेर chini फेस्टिवल प्रोग्राम रगो फुनुना नांनाय गय फाइनाय ट्रिंग फेस्टिवल बो तमुंनो
chini cultural mosamung no phunukna hingkangkai chong no bo sawari mano chong bai bo kwrwngui mano asukno hambai. Rangkha. Puilano jotono khulumo phung kaham tei chini haste ni lukurokno jotono no kaisa saklaimung norok omo hai musamung rokno ba chini culture ni o musamung aste aste kai chini o hao kwmana nai tongkha tei o musamung rok norok ba poknai tabuk che rok to tamhinai o musamung to swrwngbai leia ba pokno tobaikha ati hai phwrwngnai chini teachers ba guide khainai amo hai rok bo kwrwi besirbak gai chwng oro tini hukumu bodol kaisa chini district khwai district ni hoite chwng o hukumu bodol no songchalaikha gai chini oro hoite chwng yango je chini o sikla tongnai je youth ni je rok tongnai borok no bo omo hai jahate o musamung no tekbar gwdalui akonui chini Tripura ni chini musamung no chini culture ni musamung rok no jahate ta komor thung amo hai saimano chwng bebak no o program rogo superstar hindi orchestra hindi amo hai kwbangma no musamung rwchapmung rok tongo tophano chini culture ni chini dophani o musamung rok no khai chwng komor riyakhai aswkno janai gai norok haidi tekbar omo hai rok no musamung rok no norok kaham khe jodi tebo swrwng mankhang ba phwrwng mankhang ba swrwngui chini o Tripura no simia kubuni haste o phano jesa jaga phano o musamung rok no phunuk mankhang chini Tripura sa rok ni kaisa mukumu tongrugo absuk sawui no ang paidika ha.